Hai लोगोफोर बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जोंहा दिनै आलासि फैगोन आरोना ओमफ्राय इयावनो दिनै मा संनानै जाहोगोन जोङो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम चेनेलाव सोरबाफोर दाबो गोदानब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक कमेन्ट गासिखौबो आरो आंबो नायलांफिनगोन नोंथांमोननिखौ नोंथांमोनहाबो आंनिखौ साबस्क्राइब खालामना लाबलायबाय आलासिफोरनो जाहोनो नाय आबु आलासिफोरनो लाबोलायबाय लकेल दाउ बयलार ना सेनार दिनैनिया बिदि दिलायनोखा ओइ बाबा जोनो मोना 50 थाखा नांगोन माबोरै गुफुरनो मोननायसै एसे साफानो मेजेम जासिगोन दैहांनाय दाउना बाबा जोनो बिदियानो गोदोथ' आरो दैखा दैयो दैखौ माने दैदानो खोमा बेलेगाव बबा दै दैयो नागिरिन र' बबा दै ए बाबा जोआ दैदानो बिदियानो लोदोदोनो मेजेम गोनां दाउदै गोनांलाय बाबु जाखोना जाया नों दाउदैखौ जागोन बिदियानो क्रिक्रिनो ओइनो फिसा फिसा हो दै साबगौमोन खोमा बिदियालाय मार बुरजा दैखाथारो नै दाउआ बयलारखौ जागोना जाया माखौ दांदो नोङो नै लोगोफोर दहायनिया सेनार ना आरो मा होनो सिंगि ना मासे दङ ओमफ्राय बेनो फिसा फिसा फुख्रिनिनो ना आरो जानि दै रानबाय गैला बेनिफ्राय थांनो ओंखारलायबाय आं अदालबारियाव फिसाजोखौ लायना फैनोसै स्कुलाव परिखा सोलिबाय थादोंसैना एग्जाम ओमफ्राय नै आं दा थांलायनोसै लायनो नोंगो नाजों मैथा बिगुर दिनैसो मोनजासिगोनहाय ओरै ओहो मैथा बिगुरखौ माबायदि तरकारि एवलायबाय जोंहा दै होना होनोसै लोगोफोर एरबावाया बाहाय मटर आलु अमा बेदर इयो बेसाराफोरा मोनलोंथ'वाखैयानो नै आलासिया गोदोरथार जोंनिया आलासिया गोदोरथार बयलार एवबाय होना हो नाङाखै सोलायबाय बयलार लोगोफोर इयो नै खावसे दोनबाय ओमफ्राय लोगोफोर अनलाजों दाउ आरोना नै मोनबाय अनला ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर अनलाजों दाउ लकेल अनलाजों दाउ लोगोफोर आं संनो मोनासै इखो बिजों जालाय संनायसै जोंहा ओमफ्राय मोनबाय लोगोफोर मोनबायानो सपारिया एवनायाबो थागोन बेखिनिया मोनजोब्बाय नैबो मोनबायानो दे एसे नांबावगौ मोनसिगोन र' बयलाराबो
बेदराबो जाबाय बयलाराबो नै दाउदै बिदि दंलायो आरो ना एकदम जाबाय दैनायसो दाउआ इसिङाव मोनसे बायजोआव मोनसे गेसाव मोनसे नै होखाबायानो आलासियानो फैयाखै जानोसै जाखांनानैसो लाबाय सपारि बयलार सपारि माबा मा होनो लकेल दाउनि आलुजों अमा बेदर मटर ओमफ्राय आरोबाव बयलार आलु एवबावदो ओमफ्राय नाजों मैथा बिगुर आंनिया दहायनो दाउदैया हाख्लाना जाबाय देलै माबा भिडिअ'सो लाबाय थानाय माबा खोनायाखै? जोंबो जालायनोसै